বিটিসি অফিসৰ পৰা এই বিটিসিটো চলোৱা নাই আপসু অফিসৰ পৰা চলাই আছে সবেই জানে আপসু অফিসৰ পৰা কিবা যদি সিগনেল নিদিয়ে বা লিখিত নিদিয়ে তেতিয়াহ'লে এনেকুৱা কোনো কাম নাপায় কোন রাজবংশী কোন বঙালী কোন অসমীয়া কোন বেঙ্গলী কোন মুসলিমে আপসু অফিসত যাই পেলাই স্কিম ল'ব এইটো সম্ভৱ নহয় নহয় কোনো জাত বড়ো মানুহ হিচাপে বড়োসকলে কোনোবাই যাব পাৰে কিন্তু সবেই নাযায় আপসু অফিসত সবেই নাযায় মুঠতে প্ৰমোদ বড়োয়ে বিটিসিটো চলাব পৰা নাই এই ফেইলাৰ হৈ গ'ল আৰু বিটিসিখন চলাই আছে আজিৰ দিনত আপসুৱে ডাইৰেক্ট চলাই আছে সেইকাৰণে পাব্লিকবিলাক ভাল পোৱা নাই মুঠতে যেনেকুৱা কাম কৰিব লাগে এনেকৈ কৰিব পৰা নাই বা জিৰ' কোনো কাম হোৱা নাই আপসুৱে ডাইৰেক্ট সাপ্লাই কাম দি আছে লৈ আছে মুঠতে ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বুলি একো কাম নাই সেইকাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে ভাল পোৱা নাই মুঠতে প্ৰমোদে আজিকালি কোন ৰাজবংশী কোন বঙালী কোন মুছলিম কোন গাৰো কোন ৰাভা কোন বেংগলী এইবিলাক চিনি নাপায় আগতো সবকে লৈ পেলাই বিৰাট আশা দিছিল সি সব জাতি জনগোষ্ঠীক সেইটো কাম কৰি দিওঁ কিন্তু আজি এই প্ৰমোদ বড়োয়ে কাকো চিনি নোপোৱা হৈ গ'ল गोजोन आरो खौसेथि गायसननायानो जोंनि थांखि बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि थांखि आरो गोबाव सम बर' माहारिया खौसे जानो हायैनि थाखाय जोंहा गोबां खहा जाबोदों दा नैबे समाव जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो हारि जौगाजानो लुबैयो गोजोनखौ लुबैयो खौसेथिखौ लुबैयो बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हान्जायाव फैनो थाखाय खावलायगोन दिनै चन्द्रन ब्रह्म बिथांनि UPPL हान्जायाव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे UPPL हान्जाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन आङो चन्द्रन ब्रह्म बिथांखौ बरायो बिथाङा रोजा रोजा बिथांनि समर्थकफोरखौ लानानै दिनै जोंनि दोलोआव फैबाय थानाय समाव माहारि जौगानाय ओनसोल जौगानायनि थाखाय जों खौसेयै खामानि मावगोन आरोबाव आङो गुबुन गुबुन दोलोआव थानाय गुबुन गुबुन हान्जायाव थानाय ओरैनो थानाय जाय दैदेनगिरिफोर जायफोर हारिनि मोजां लुबैयो बिथांमोनखौबो UPPL दोलोआव फैनानै जइन जागोन आं खावलायो BPF दोलोआ बेवहाय आरो थानाय नंला नैबे 2024 जि पार्लियामेन्ट इलेक्शन बेवहायल' नोंथांमोना चन्द्रन ब्रह्म पार्टी सोलायनो नागिरदों दा बेवहाय बुंनांगौ गैया पार्टीखौ गावबागाव गोसोबादि खालामो बयबो जाय जेराव खामानि मावनो कम्फर्ट मोनो जायजों साननाय हनायफ्रा गोरोबलायो बेवहाय थाङो दिनै हाग्रामा महिलारि सारजों चन्द्रन ब्रह्मजों मा दाय जालायदों बेखौ भिट'रिया बाथ्राफोरखौ जों मिथिजोबा ना बियो बेक्तिगत गोसो जानानै थांदों ना सोरखौबा गाज्रि मोननानै थांदों बे गावनि खोथा दा चन्द्रन ब्रह्म थांब्ला जे जोंनि पार्टिया खथि जागोन बे नङा बान्दर मिया थाङो सुन्दर मिया फैयो पार्टिया जेबो खहा जाया बेवहाय बे जोंनि खालि BPF दोलो नङा अनेकथा दोलोफ्राबो दिनै बिदिनो सोरबा लिडारा थांदों फैदों बिदिया सोलिबाय थायो दा जोंनाव नाय बिथांमोना जुदि 10 जन जइन होयो 20 जन जइन होयो जोंनाव 1000 जन जइन खालामफैयो नोंथांमोना नुगासिनो दं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मैयाबो 700 जननि बारा जइन खालामबाय हाग्रामा महिलारि सारा गावनि आखाइजों आरो दिनैबो हाग्रामा महिलारि सारा कुसुगाव 6टा मिटिं लादों बेवहाय खमसे खम 6000सो मानसिफ्रा जइनिं जानायनि बाथ्रा दा बेबायदिनो जोंनाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा जइनिं खालामफैगासिनो दङ जों थाखा फैसा होनानैबो रावखौबो जइनिं खालामा खिन्थु जों खोनादों UPPLआ माने जइनिं खालामा 500 थाखा होयो 1000 थाखा होयो जबरदस्त आइजोफोरखौ लेंलाङो आइजोफ्राबो 500 थाखा मोनगोन होननायखाय ज' थांनानै 500 थाखा मोननांगौनि खाथिराव जइन जाफ्लाहैयो बेखौ दिनै जों खोन्थाबाय थादों जोङो फैसा होयो होननायखायसो थांदों होननानै जोंनो खोन्थाफिनो दा बेबायदिनो बिथांमोना थाखानि लब देखाय जइनिं खालामदों खुनु बर' रायजो राजाया दिनै बिथांमोननो भट होनो थाखाय थियारि नङा दिनै BTCखौ गोख्रों जाजाफिननायखौ बयबो लुबैदों 17 बोसोराव जेबायदि मान मर्यादा लानानै BTC सालायदोंमोन EMफ्रा जोंना आगे फिसे दिनै बडिगार्ड लानानै एस्कर्ट लानानै लाल बाथि फोजोंनानै साइरेन दामनानै गिदिंनो हायोमोन दानि EMफ्राथ' मा दङ बे पन्सायतनि चेयारमेनफोर बादिसो जानानै दङ जेबो पावाराबो गैला दा DCनि आखायाव थांजोब्बाय पावारफ्रा DCखौसो रिकुवेस्ट खालाम बिथांमोना खामानि लानांगौ जायो दा ओंखायनो रायजो राजाफ्रा जोंनि BTC मोनखानाय जोंहा मोनसे स्टेट नङाबाबो मिनि स्टेट बादिमोन बेहा पावारा दा खिन्थु BTR निखौथ' बिदि जेबो लिरनाय गैया दा ओंखायनो रायजो राजाफ्रा जों आलादा रायजो मोनाखैबाबो BTCआनो मोनसे बिराद मोजां पावारनि मोनसे अट'नमि थानाय मोनसे स्टेट उइदिन दा स्टेट बादि मोनसे मर्यादानि मोनसे रायजोखाय दिनै रायजोफ्रा बेखौनो लुबैफिनदों दिनैहाय कम्पेयार खालामनानै नायबा नोंथां मोनगोन कम्पेयार खालामबा BTR सुक्ति आरो BTC सुक्ति मा लिरनाय दं दा 60टा समस्ति जानो नागिरदों बेवहायथ' रोखा लिराखै जे ट्राइबेलफोरनि थाखाय 40टा सिट जागोन होननानै
खिन्थु बिटिसि सुक्तियाव मोनदों 40थायाव 30थाया एसटि जागोन दा होमबा बिथांमोना जेबो स्पेसिफाइड खालामना लाबोआखै दा बेवहाय नोङो 60 माने 60ता समस्ति जाबाय इएमफ्रा साबसिन जागोन बेबो लिरनाय गैया आरो बेवहाय इएमफ्रा मा मर्यादा मोनगोन बेहाय केबिनेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना स्टेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना बेहाय जेबो लिरनाय गैया दा ओंखायनो जेबो स्पेसिफाइड गैयै जेरै गोदाव सोराव रनसाय लिरनायफोर बादि मोसौ रनसाय लिरनायफोर बादि लिरलाना लाबोनाय मोनसे एकर्ड बियो दा ओंखायनो गोसोबादि हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा जानला मोनला सालायहरगासिनो दं दा আজি এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে ৰঙালী বিহু লগতে ৰংজালী বৈশাগু বিচুৱা অৰ্থাৎ বিভিন্ন জনগোষ্ঠীসকলে যি নামকৰণে কৰে সেইমতে আজি সকলোকে মই শুভেচ্ছা জনাইছোঁ যে সঁচাকৈ আজি ভাল লাগিছে আজি এই যোগদান কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ আৰু মই নিজেও আজি অংশগ্ৰহণ কৰিলোঁ মই ভাবোঁ যে আগন্তুক দিনত যি আমাৰ সমস্যা কোচৰামচি শংকৰৰ লগতে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ যিবোৰ সমস্যা সেই সমস্যাসমূহ সুস্থিৰ আলোচনাৰ মাজেৰে আমি আগবঢ়াই নিব পাৰিম আৰু লগতে যি আমাৰ মাজত আগতে ভুল বুজাবুজি আছিল এই ভুল বুজাবুজিসমূহ আমি কেনেকৈ আঁতৰাব পাৰোঁ সমাজত বিশেষকৈ বড়ো নন বড়ো আদি কৰি যিবোৰ মানে এটা ভুল আণ্ডাৰষ্টেণ্ডিং আছিল ভুল বুজাবুজি আছিল আৰু এই ভুল বুজাবুজিসমূহ আমি যাতে আঁতৰি যায় আৰু সেইকাৰণে মই আজি সমাজ এই দলত যোগদান কৰিছোঁ আৰু এই দলত যোগদান কৰি ৰাইজৰ অৰ্থাৎ কোচৰামচীৰ যিখিনি সমস্যা এই সমস্যাসমূহ আমি সমাধান কৰাৰ কাৰণে আমি নিশ্চয় চেষ্টা কৰি যাম ইতিমধ্যে চিফ ডাঙৰীয়াই কথাখিনি কৈ গ'ল যে জনজাতিকৰণ আৰু যিটো কমতাপুৰৰ কথা আহিছে হয় আমি বহুত দিন সংগ্ৰাম কৰিলোঁ জনজাতিকৰণ আৰু কমতাপুৰ বা ভাষাৰ ক্ষেত্ৰত আন্দোলন কৰি আহিছোঁ মই ভাবোঁ যে আজি সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে মই মাননীয় চিফক অনুৰোধ কৰোঁ ভাষাটো যদি অৰ্থাৎ প্ৰাইমাৰী লেভেলত কোচৰামচী ভাষাটো যদি কিবা কৰি অন্তৰ্ভুক্ত কৰাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ আজি যাতে চেষ্টা কৰে আৰু লগতে সকলোৱে মিলি যিটো মই এজন বিটিআৰৰ বাসিন্দা হয় ইয়াতে জন্ম হৈছোঁ গতিকে মই ভাবোঁ যে আগতে যিবোৰ হৈ গৈছে যিবোৰ অলপ গেপ পৰি আছিল এই গেপসমূহ আমি কেনেকৈ এটা সমন্বয় কৰিব পাৰোঁ সেইটো আমাৰ সদায় অব্যাহত থাকিব আৰু লগতে যিবোৰ হেৰি হৈ আছে আৰু অন্যান্য জনগোষ্ঠী সকলে বোলে আহিব বুলি শুনা পাই আছোঁ তাৰ কাৰণে এটা শুভ লক্ষণ গতিকে যাতে আগন্তুক দিনত সকলোৱে মিলি এটা ভাল সমাজ গঢ়ি তুলিব পাৰোঁ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰতে হওক সামাজিক ক্ষেত্ৰতে অৰ্থনৈতিক ক্ষেত্ৰতে হওক কাৰণ যদি সমাজ ব্যৱস্থাটো সুস্থিৰ নহয় শান্তি যদি নহয় কোনো ক্ষেত্ৰতে উন্নতি হ'ব নোৱাৰে তাৰ কাৰণে এটা সুস্থ সমাজ লাগে চিফ ডাঙৰীয়া ইতিমধ্যে কৈ গ'ল যে এটা সুস্থ সমাজ নাথাকিলে কেনেকৈ মানে ডেভেলপ হ'ব কাম কৰাৰ অসুবিধা হৈ যায় সদায় যদি গণ্ডগোল হৈ থাকে মানুহৰ মাজত যিখিনি স্পেচ থাকে সেইখিনিও কমি যায় আগতে যেনেকৈ বহুত এটা যিটো সমস্যা আছিল আমি নিজে ভুক্তভোগী এটা সময়তো আমাৰ লৰেন্স ডাঙৰীয়াই মানে তিনিআলিত থাকিব পৰা নাছিল কিন্তু আজি কিছু হ'লেও এটা ভাল চিটুৱেশ্যনত আহিছে মই ভাবোঁ আগন্তুক দিনত UPPL দলে নিশ্চয় ৰাইজৰ মাজত এটা ভাল বাৰ্তা দিব সকলো মিলি এটা সুস্থ সমাজ গঢ়ি তুলি আমি কেনেকৈ একেলগে সুস্থভাৱে বাস কৰিব পাৰোঁ এইখিনিয়ে মই কামনা কৰি আজি এই চমুকৈ কথাখিনি ক'লোঁ ধন্যবাদ बे गोदान बोसोर गोदान बोथोर बैसागु बोथोर बेवहाय दिनै आंहा मोनसे गोजोननाय फैदों जे बावैसो जोंनि बर'नि जिथु दामग्रा आगजु गंगोना बियो GI स्वीकृति मोननो हाबाय गनायथि मोननो हाबाय जों बयबो बुङोमोन जे गंगोनाया बर'नि जेखौ हारसाफ्रा बिहुआव दामो बियो जोंनिमोन होननानै आरो आं गोसोखाङो दाबो जोंहा जोबोद मोजां मेथाइ दं फणीन्द्र ब्रह्म बिथांनि जायखौ सेरजा होनो बर'नि रेडिअ सेन्टाराव जाय देंखो होदोंमोन बिथांनि जोबोद मोजां बर' हारिजों गंगोनानि सोमोन्दो थानाय मेथाइ आरो आंनाव दाबो गोसोआव दं दा दिनैनि बे बैसागु बोथोराव आं बेखौ गोसोखांदों गंगोनानि देंखोजों रैसुमै गारांजों बुरखायनाया नोंनि सनायाव बाजालांबाय दा गंगोनायादि बर'निमोन बे आरो दिनै गमामायैनो
बे जिआइनि गेजेरजों बर'फ्रा गंगोनाखौ गावनि होननानै सिनायथि होनो हाबाय आरो बियो अरायबो गोजोर जानानै थासिगोन आङो साबायखर बावदों दिनैहाय जाय बिथांमोनहा नाजानानै बर'नि जिथु बे दामग्रा आगजुजों लोगोसे गुबुन गुबुन जिरादफोरखौ जिआइनि मोनसे गनायथि मोनहोनो हाबाय गोजोन्थों गंगनाजों लोगोसे जिहेतु बैसागु बोथोराव खुंखा जानायाव बाहायनाय खेराइ दाबखिनि थरखा बे जिथु दामग्रा बेखौबो मोनबाय दख'ना गामसा आरो गोबांथार दंबावो गतिके आं सानो लासै लासैनो जोङो दा जिहेतु मोनथिबाय बुजिबाय जे गासैखौबो जोंनि होनब्लाल' जाया बेखौ जों अफिसियेलिबो खालामनानै लानो हानांगौ दा जोंनि जिथु हारिमु जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय बिनि आगर आखाय जों जुदि नायो जे तेजपुराव बान राजानि जिथु बायखोन्दा नेरसोन बिनि गासैबो अन्थाइ थाफायाव जोंनि आगर आखायफ्रा दंजोबो जों जुदि नायो कामाख्या मन्दिर नरकासुरनि भगदत्तनि माने बे कामाख्यानि जिथु बायखोन्दा खुन्थाफोर जायफोर दं बेफ्राव गासैबो बर'नि आर'नाइ आगरफ्रा बेवहाय दाननाय दंजोबो दा ओंखायनो बियो फैयै फैयै दिनै फिन गनायथि मोननो फैफिनगासिनो दं गतिके बर' हारिया दिनैनि नङा जारिमिना मोनहास'यै बे रामायण महाभारतनि दिननिफ्रायनो आन्थोर ज'वाजासे दंबोबाय थायो नाथाय बायदिसिना मिथिंगानि जाहोन बा सोरबा राजा महाराजा सोरनिबा मालाबा गोरोन्थि बिनि थाखाय गेजेर गेजेर बे हारिया गोग्लैसोदोंमोन सोरजोंबा गादब जादोंमोन नाथाय बर' हारिया जोबनानै थाङाखै आरोखि बे बर' हारिया हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो दंबोबाय थायो आरो गावनि हारिमु राव बेफोरखौ लाखिनानै दंबाय थायो नाथाय दानि जोलैया जों अलसिया जायोबा दिनैनि जिथु गोदान टेक्न'लजि जोंनि आगर आखाइ डिजाइनफोरखौ मालाया लांनानै बायदिसिना गावसोरनि जिथु फेशन डिजाइन बेवहाय बाहायगासिनो दङ गतिके बेवहाय दिनै जाय बिथांमोनहा इनिसियेटिभ लानानै दिनै बेखौ खालामगासिनो दं मानाव गेदेर रेवरेवा नार्जिहारि बिथांनि मुंखौ आं लागोन बिथाङा खुब माने मोजाङै खालामदों गोबां माने माबाफोरखौ हांख्रायनानै मानानै जि रोखोम माने प्रसेस खालामनांगौ आरो बेजों दिनै जोङो मोनसे बे मडार्न जुगाव जि मोनसे सब गोनांथि जुग्राफिकेल माने इन्डिकेसना बेवहाय जों मोननो हानाया गमामायैनो जोंनि थाखाय देरगाथाव